रायजोफोर ओरैबायदि मिनिथाव जाबाय मिस्टियानो माबा लाबदिटिसो ना गथा जानांगौ लाबदिटि एसे जाबाय सुगार सिरापआ रानथाबजोबदों ओंखायनो लाबदे जाबाय देखायलाय लाबदिटि जादों मिस्टियानो जायो हेल' रायजोफोर हेल' गोदान ब्लगाव बरायबाय साफ्रोमखौबो जोङो दिनैहाय जोंनि न'आवनि थाइजौ फिथाइ आरोना थाइजौ बिफाङानो देग्लाय थाइथाम ना थाइब्रैयाव थायदों आरो फार्स्ट टाइम थाइजेननाय थाइब्रैमोन दा थाइब्रैमोननो थाइसेया सिरिबाय गेसाव जानानै दा थाइथामल'सै आरोना ओमफ्राय बेखौ जोङो टेस्ट खालामनायगोन बे माबाखौथ' गोमोनखौथ' साखिनो मोनखायासै नालाय मानो होनबाथ' गेसावसोमोन एम्फौला गोनां ओमफ्राय दा बेखौहाय साखिनायनोसै आरोना दा देखायनोसै जों थाइजौखौनो मोनबाय मोनाखैथाय इल'खा इल' नैबेयाव थाइथाम दंमोन गैला थाइसे बै मोननाया गोजौआव थाइसे सिरिबाय सिरिनानै गैला सेवबाय मोनजायाखिसै ओमफ्रायो थाइसेया बैयाव दङ हनै नै थाइसेबाव नै नैबाव थाइसे थाइब्रैमोन आरो गासै ना दायो थाइथामल'सै माबायदि खानो हागोन हाया मोनाखै माथो नै हैस मोनहायालै नोङो इलाय मोननायसै आइ फानथ'हरदो माबायदि गोथांसो दांलै नुदोंमाबो माथो गोथाङाव साखिनायनोसैब्रा माबायदि हा औ जायो नोंथ' हानो रोंखाया जाहैबाय रोङोब्रा रोंनायालाय जानोसै हानानै गोथांसै नामा गोथां मोनथांख्रा गोखैबालाय मोनबायब्रा बेयो मोनबायलाय मोनथांख्रासो गोमोन जाद्रायाखैना माथो बोरैबासो लाद्रा लुद्रा नै माथो गेसावहांसो दं नै मोजाङानो दां जोलैयानो जोलै गाज्रिसो थाइजौआ थाइजेननाय फिथाइयाबो माबायदि माथो गोखैसो मोनामदों गोखै जाबालायनो मा खालामगोन नों जानो हागोन हाया जानो हानोसै गोखै जाबाथाय सिनि लगायना जानोसैब्रा ना मबाइलाबो देरद्रायदा गिदिंजालाय लांला नै मोजोमथारा माथो गोखैसो मोदोमो मोदोमदोंब्रा देवदो जानोसै रुलै आथा दङ सुनांगौ गोखै बायदिसो मोनदो दै आं हले फाग्ला गोखैलै अथिबो नंगौना नङा अथासार गोखै आरो गेसावबावसो नै माथो गेसावल' गोखैखौबो एम्फौ जायो नालाय आयं गोखैल'खा नंगौ आं जानो हाया नामा बिदिबा जानानै सिनि लगायना जागोन आथिङानो बौलाबा गोखैलै ओमफ्राय जाथ्रा थाइजेननायावनो गोखै नामा आं जालालै बेखौ जाला बे खनलायखौहाय थुयो जामारलानो गोखै गोखासो मोनलांजोब्बाय आं फाग्लासो नंगौ थाइजौआ माबा गोखै गोखा गोफासो मोनलांजोब्बाय जानाय होनदों आं लगायना जानो मोजां जागोन गोखै गोफाल'खादा बिदिदो बायसो खामानि थाइजौ बिलाय सिनि लगायनानै थावथ्रा थाइजौ बिफाङावबो बिदिल' आरोना नै फिसा सानो आरो थाइजेनलाय थिदों गोखै फिथाइसो होबाय थाइजेननाय फिथाइयानो गोखै आबसुस मोनबायलां गोदै जानांगौमोन ने गबायहाय आङो हहाबबाय नङाबा हाथाय खोयोना ओरैनो जाबाथाय हाथाय खोयो अरना जाबा नै बेखौ जानायसै बेखौ सिनिजोंसो खैसिं खैलाबनो एफा गोखै मा एसे गोखै थाइजौ बेलाय जाफेरा गोखै देग्लायसो मोनजाजेनदोंमोन मोनजाजेननायावनो गोखै नायनायाव ओरैबायदि गोथाव बायदि मोनथिखायो नै गोमो नाथाय गोखैसो आरो र' आं साखिनायनि थायो नै रेडिसो रायजोफोर सिनि ओमफ्राय संख्रि एसे होबाय गोदै जायोना जाया नायनोसै आं साखिनायनि र' गोदै जाबाय
दाबो गोखैलै फाग्लासो आं गोखै होनबानो जानाय नङामोन ना मानसि गोखैरा सिनि सामसनै होबाबो बिनि गोखैखौनो दानो हाया नोंबो ओरैबायदिखा असाइस थाइजौ थांगासिनो गोसोआवहाय सयथिबो ओमफ्राय बेखौहाय हाथायजों अरबा हाथाय खैगोन ना ग्लब ग्लब सावसुनानै बर'दो हाथाय गैयिनिखा जादु दङ आरो जालिलां एबारहाय बे थाइजौखौ बेनो लास्ट एबार गोमोन जाहोनसैब्रा ने गोमोनावबा गोदै जानाय जाया जागोन जायाथाय आं सोलायनायावहाय दै गोखै सोंदोंमोन गोमोनखौनो थाइजौ थाइसेखौनो सानैजों जाजोबनो हालालै माबायदि जाखोलै थ' गोखै फाग्लानो खुदै गहोदोरा मानसिफोरखौ लोंखानांगौरा गोखैब्लाबो देरजासे लासैनो थाइजौ एक्सिडेन्ट जाबा है जाबावगौ नङा ओरैदो नै गारनांबायसो जाजोबनो हायासै अयनाय गोखै होबाबो गोखैखौ दानो हाया अयनायहाय ज्राव नै गोखै जाखांनानै केक हैनो ओंखारलायबाय बै न'नि लामा जिङाव आरोना माने लामा जिंनि न'आव नै रायजोफोर हाजिरासो मावफैदों उफाय गैया नै मा खालामबावनो रायजोफोर खालार फुंग्रा हाजिरायानो लिंहराबो फैदे मा जाखो फाग्लासो सानसे मावफैयो सानसे मावफैया साननै मावफैयो बिदि खालामबाय थायो ओमफ्राय दाने फैसायासो आरो उफाय गैया आंनो फुननांबाय जाबाबो जायाबाबो होनदो जाबाबो जायाबाबो आंनो फुननांबाय नै रुमालाय जाजोब्बाय दरजाल'सै आरो बे ओमफ्राय कारेन्ट दंबावो कारेन्ट बानायग्राबो लोमजागासिनो दं जारलाखाय जोंने जेरैबो जारला जानानै दं दाहालागै जोबसिगौमोन कारेन्टफ्राबो ओमफ्राय नै उफाय गैया फैसाथार दा गाखोनानैसो फुननांगौ जायो हायथा मानसि हायदै बेखौल' फुनसै दा दिनै औ मोनाबायबो ना जादों दा जादों जाथ'लायबाय मोनसे आरो दंबायो नैबे खोरखि दं बेखौ दरजा मोननै खोरखि हासिनाय बारा मोजां जायाखिसै नै बेजों दा उनथिं साबसिन जाबाय दा उनथिंना इथिंना साबसिन जाबाय साबसिन जाबाय इथिंना बोहैला बोहैलि जायासै आरो जाथ'बाय न'आव थांसै हर जाबाय रायजोफोर दा कारेन्टबो गैया जोंना नै टर्च लाइटखौ सावनानै बिदि ओमफ्राय नै ओरैहाय आंना सनाया माबा मिस्थि फिसा फिसा बानायनो नोगोद मिस्थि लुबैदों आं ओरैहाय साराय जानानै दं आरोना नै मिस्थियाबो ओरैबायदि फिसा फिसा खानै सासेयाव थरथाम आरोना आं एसेल' बानायदों नायनोसै गोथाव जानाया जाया जि फिसा ओमफ्राय सुगार सिरापा जि गोबांलायनो आयदै ला देखो ओरै खना खालामसै सारायाबो ओरैबायदि खामख्रेमजोबखाबाय माने गोथाव जायोना जाया अभी 10 मिनिट के लिए थाखौल माबायदि जाखो रानखोना माखो खंख्रं खांख्रां होजोब्बाय नायदिनि वाव माथो बुगाबाय नों फिसाल' होननाया नुबाय एसे समोसा बेखौ बेसे नायनो बेसे गिदिर जाखोलै मिस्थिया वाव फिसाल' होननाया बया जागोन बेखौ एसे गिदिर होबावबानो गिदिर जाखानोसैमोन ना रायजोफोर ओरैबायदि मिनिथाव जाबाय मिस्थियानो माबा लाबदिटिसो आरोना गथा जानांगौ लाबदिटि एसे जाबाय
नै सुगार सिरापा रानथाबजोबदों ओंखायनो लाबदे जाबाय देखायलाय बिदि जादों मिस्टि बायदि जायो र' नेक्स्ट टाइमाव जाहोगोन आङो बै इसेल'ना सुगार सिरापा इसेल' बोखानाय खेबसे माबायदि जादों इले वाव बायदि मोनदों गोथाव न'आव नों बानायनाय नालाय आं बारा जाजोबनो मोना बुंखाबाय मोनसे coba gini gimana kan next time mau goथाव दोनसै बेखौ दोननोसै ना गाबोन गब जानांगौ जानोसै लोगो लोगो गब एसेनोसै एसेनोसै गोजोन्थों